welcome back to my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय माने आं मादैलाहानाव फैदो आरोना सिंगिरियाव माने थिकाजिलि सनिपुराव ना सनिपुराव जायो आरोना सनिपुर डिस्ट्रिक्टआव बेयाव जोंहा आइनि बिनानाव लाबोनाय दङ बिसानाव फैदो आरोना ओमफ्रायो दा जोङो बेरायहैनो नागिरदों आरो बिसानि खाथियावनो जायो माने मन्दिर दङ आरोना बेयाव हाजोबो दङ बेयाव माने गोजान गोजाननि मानसिफोराबो फैयो आरोना फुजा होनो ओरैनो माने बेयाव शिव मन्दिर दङ आरोना स' लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय था थुदो बिदिबा भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै बे गामिया सिंग्रि खाथिनि गामि आरोना बिसोर बर' गामि गोजा सब लोगोफोर जोङो थांगासिनो दङ नै मैना दांदो लोगोफोर बेफोर हाजो गोजा आरोना सोब हाजो नै सिनारि हाग्राबारि आरोना गोजौथिं थांबाय थादो जोङो लोगोफोर थांगासिनो दङ बेफोरलाय नै हाजो बिथिं थांगासिनो दङ आरो बिथिं सोब हाजो गोजा बेफोर हाजो गोजा लोगोफोर बेफोरो Ay, cumba hazo. नै लोगोफोर जोङो थाबायगासिनो दङ मैना बेहाथ' मेथाइ जानानै सिन्दाखा लोगोफोर मोनसे खोथा बे सिंग्रि हाजोआ बे दखरसे हाजोआ आवगोलनि बान राजा लाहानि बारिमोननो आरोना बेबायदि लिरनाय दङ आरोना बान राजा लाहानि हामोननो बियो बारिमोननो बेवहायनो थायोमोननो आरोना हाजोआव जा बायदि अन्थाइ गिदिर दङ ना नै लोगोफोर थाबायगासिनो दङ ओरैबायदि आथिं रेवजोब्बाय माने ओरैबायदि गोजौ ना जायगाया ओमफ्राय गाहायथिंनिफ्राय फैदो आरोना जि आथिङानो रेवजोब्बाय माने मेंनाय मोनबाय आरोना स' लोगोफोर नायलांबाय था नै आरो इथिं गाहाय जालायबाय थांबाय थादो ओमफ्राय बै साइडआव मोनबा जि गोजौमोन आरोना स' आथिङानो रेवजोब्बाय थाबायनो हायि बायदि जाबाय आरोना बे मोसौखौ बेहाय जोबनानै दोनबाय थायो आरोना माब्रै दङ बेयाव जोबनानै दोनबाय थायो आरोना बेबायदि एखे रोखोमनो बैहायबो मन्दिर सिङाव मुसुखा बानायना दोनदो आरोना बे नेपालि गामि दखरसे गामि आरोना बेहाय नेपालिफोर थायो 10 घरसो दोङो खोमा बेहाय इसोरो बेहाय मानसिफोरा खला फुजानि माल फानो आरोना बेहाय माने खला होनो फैयोना सोरबा खुलुमनो फैयो बेफोरखौ फानो आरोना बेवहाय आरो फुजा दिनफाथ' नायजाया माने बहुत फानो आरोना नै बियो गणेश मन्दिर आरोना बेवहायबो फुजियो मानसिफोरा फैनानै लोगोफोर नै जोङो थाबायगासिनो दङ मन्दिर सिङाव हाबबाय आरोना
इफोरो मन्दिर होननाय इफोरबो बेवहाय मोसौनि मुसुखा बानायना दोनदों माने आं बुंदोंमोन जे मन्दिर सिङाव बेबायदि रोखोमनि मोसौ मुसुखा बानायना दोनदों होननानै नैबेनो शिव मन्दिरा नैबे अन्थाइया आवगोलाव हाग्रा दाननायाव मोननायनो आरोना बे अन्थाइया बहुद फिसासोमोननो माने गिदिर जाबाय आरोना ओमफ्राय बै मन्दिर सिङाव दै दङ आरोना ब्रह्मपुत्रजों माने लामा दङ आरो ब्रह्मपुत्रनि ओरैबायदि गोथौ बे सिङाव दैबो दङ बेयावबो फुजिहरो ओमफ्राय नैबे सिङावबो मन्दिर दङ आरोना बेफोर लिंगफोरा आवगोलनि सैथो जुगनि गोजा आरोना बेफोर अन्थाइफोरा सोब बेवहाय माने हाग्रा दानस्रिनायाव मोननाय गोजा आरोना बेफोर मन्दिरफोराबो हाग्रा दाननायाव मोननाय गोजानो बेफोरो सोब सैथो जुगनि गोजा आरोना बे मन्दिरा खावसेखौल'सो लुनानै दोनदों बेफोर खावसेखौ लुबाय आरोना खावसेखौ खिन्थु अन्थाइफोरा थालांनाय बेफोर अन्थाइ लिंगफोरा सोब सैथो जुगनि गोजा आरोना थालांनाय हाग्रा दाननायाव मोनजोबनाय गोजानो आरोना बेफोर हाजो गेजेराव मोनो नैबे दम नुदोंना नैबे दमाव दै दोङो सिङाव आरोना दै ब्रह्मपुत्रदो लामा नांनाय दङ आरोना बहुद गोथौ बेवहाय दैसो दंजोबो आरोना बेवहाय फुजिहरो नैबेहाय बाथौबो गायना दोननाय दङ नै बाथौबो आरोना बेवहाय बाथौ हारिफोराबो सोब बेवहाय आर'ज गाबनो फैयो शिवरात्रि फुजाबाथाय बेवहाय माने गाबज्रिनो फैयो आरोना नै सिजौ बिफांबो दङ बाथौ बेराबो लुनानै दोननाय दङ बेवहाय आरोना सोब दङ फुजिनो हायो आरोना नों आं गासिबो बयबो लोगोफोर बेवहाय खासेव दङ सम सम नुजायो सम सम नुजाया आरोना बुरजा मानि दङ खासेवा नैबे मासेखौ नै क्लियार नुदो नाबो दङ बेवहाय खासेवाबो फिसा फिसा बुरजा मानि दङ आरोना नै मोख्राबो दङ मोख्रायाबो गोबां दङ खिन्थु मासे मानैल' नुजानाय नुयो आरोना जों नायफैनाय समाव माने मानैसो दङ आरोना नै मासेखौ नुबाय जा आदार नामायना जादो अन्थाव बाथावनो फिथाइ सामथाइ लाबोनाय नुबा बिसोरो माने बोरैबा खालामो आरोना हानहरनो नागिरो हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन बेवहाय गोजान गोजाननि मानसिफ्रा फुजिनो फैयो बेवहाय थानायनि जायगा गैया जायो बेखायनो थानाय रुम बानायबाय आरोना जाहाथे हर थालांनो हायो बेवहाय रुम थानो हायो सिगाङावबा गैयामोन आरोना लोगोफोर नै ब्रह्मपुत्र दैया नैबेसिम लोमफैयो न'फोरखौनो लोमफैजोबो आरोना लोमसावफैजोबो नैबे मेसेंखायसो नै रानजोब्बाय बेसेबा गोजानाव दंहैयो आरोना दा ब्रह्मपुत्र दैया दैज्लांबाथाय सोब लोमसावफैजोबो आरोना खस्थ' थानांगौ जायो बेफोरनि मानसिफोरा आरोना लोगोफोर जोङो बेरायनानै फैफिनबाय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय टेक केयार